आंनियाव नालांबाय दा नोंसोरो आंनि ब्लगखौ सिगाङाव सानै थांबाय जिएसपि थांबाय मिलायनाय आरो जोंनिया बाहाय गोदानसो ना जोंनिया बाहाय गोदान स्कुटियाबो गोदान बाइकआबो गोदान थांगारलायलायनांगौ सासे सासे लामा जाथाराबानो बेयावबो लासै लासै थांबाय थानोसै जोङो सलायदावाबा आस्ते आस्ते सलायलांबाय थाबासो रोङो नालाय प्रेक्टिस खालामो नायबाय था र' नै जोंहा मोनफैबाय जबाय थादों आङो दहाय बुंदोंमोन ना सिगाङाव सानै थांग्रोबाय होननानै बिसोर सानैयानोमोन ओमफ्राय जोंखौ लादोंना लायाखै होननानै सोंदों आरो ना ओमफ्रायो लागौमोन लानायालाय खिन्थु इसोरो स्पिड हायग्रोबाय ना ओमफ्राय इसोरो लामा आन्दायनाय सिगां हायग्रोना लानानै लोगोसे जोंहा सा आं दायो जाथ'वानो ओमफ्राय दा ना दालि हायबाय आं ना फुल जाबाय दा दा जाखांना होगोन आं जों सानैनि दालि ना आं लाब खाबानो जायो आं जेबो जायालै आंहा गोसो ब्रेकआप जाबाय होनदों अरजाबाबो जेबो जाया आरो मोखां मोखां हानायसो गैया जेबो जाया खदा फानबाय साननानै आं हान्थिथ' मोनदोंनायनिखाय मा बिसोरो थाइजौ नायसदों हनै थाइजौ जानो नामायदों हानना होदों मा होनफिनलाय आंहा जनानै भिडिअ लाग्रा नायग्रा मानसिखौनो गेदेर गेदेर गोलाव गोलाव दा नुगोन र' खाथियाव नै सुरु खामजेनबाय जाखावनायानो जाखावनाय जानायखौबाथाय गारखाया जोङो बानलु जोबलायगासिनो जाबाय नै इसोरो जाजोब्बाय आङो र' दायो संख्रि नांगौदां ट्राइ खालामनो नायनो आं र' बरिया खिन्थु हामिया सालायाव थांदोंलै जाग्रोसैलै थांफिनगासिनो नै जोंहा दायो आङो गाखोलायबाय सलायनायानो मोजांथारना लामाया जानो बेरायनो फैलायबाय जोंहा नै दिनैबा दख'ना गानलायनो हायदों माहा सहैयो माहा सहैया थानोसै गासै प्लेटखौबो बिजादों नोंलाय मा मोनदों आंनियाबो नै लोगोफोर जोङोहाय फैयै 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 टाक्लापार होनो इयो मा होनो गुफुर गुफुर ना आइ लाभ इउ नामा सलायगोन आरो बोरैबा थांगोन ओइथिं सलायनो
सलायनोनो बियो ओमफ्राय बेबो मा हाजो जायगायावसो सलायबावगोन आंबा इसां गिलुं गिलुं हायदों दिनै फार्स्ट टाइम हाजो जायगायाव सलायदों आङो साबि बेयाव बेगाव दङ बे मबाइल सोनाय मिथिंनियाव ना दिनै फार्स्ट टाइम हायदोंना जोङो स्कुटि दं आरो बेबो दिनै फार्स्ट टाइम डाबल आरो दख'ना गाननाय आइथिंगोन इथिं सलाय इथिं माथिं लांना फैदों आइथिंगोन लोर लोर मोनजोबसाबबाय आं आयौ नै सलायनोनो हाजो जायगायाव सुट लानोनो सुटिं आंबो दा लागोन र' आंथ' रोंखायो र' जों रोङा बै सासेयासो र' बैसो रोङा बैयो बेलाय आन्थि जाबाय लुखा थांदों मालानिफ्राय सुदेन जाने फट' लादों सासेया बेयाव लानो नेबाय थादों नै मा दावथाय नै जि 8था गाहाम बिरलांबाय बैथिंनिफ्राय ओरै बिरलांखादों जि गथ'खा बोरैबा मोनखादों स्रो स्रोनो खर'आ बारा थिग जाबाङा थेवबाबो हायबाय आरो थांलालै आंबा गाखोला हायदो थांसै गिस्राबाय मानसिफोर बारा गैला बारा हाथि हायो थांनायखौनो टेनसन जाखादों हायबाव माहाय गोजानद्राय नुदों नै जोंहा दासो बारबोनो मोन्दों ससेखिनियाव हायनानै दंफायो जोङो गुन्दै लादों लोगोफोरा मोनला नुवाखैथाय बेथिं लादोंना नै थावदिपुखिनियाव दंफायो थावदिपु आयै माबा 6:52 जालायबायमोन 6:52 आवसो थांदों बिसोरो ओमफ्राय जोङो दासो हायबाय ससे मोनफैबाय